Tipra mothani ozama bubakra produt kishur deburmani manjakmawo YTF ni samung butang khlaijaka krakshalo kaisa koktum panda khlai YTF ni bkhakti koktum panda khlai joto kok sajaka khurjatai klayo hastini kjamras bobono 5-star hotel sanamna naimano kebangaino khorang tisaka YTF थांनाय साननै सिगांनो कायसा कक्थुम पान्दा खलायै कत रियेलिटी कुथुमलाइमुं खलायना बागै साख्लायमानि YTF 5 डिसेम्बर सालमारिवो ओंना कक तंमानि आसामं बतang फियाबा आसालो बुबाग्रा हास्तिवो गरै ओंनाय होनैनो आसामं बतangनो साल सलायना बागै याप्रिना हारका YTF बुबाग्रा हास्तिवो किफिलकेनो आसामं बतang खलायजांनाय होनै साख्लायै रिजाखा दाबो आबनो कारिबो साख्लायजाखा फाइनाय 4 डिसेम्बरनि सालमारिवो आवलिनि सार्किट हाउस बसकांगो कुथुमलाइमुं खलायनाय TWF मथा बेलाय हामबाय जोंनि मिडिया थाखुसुंनो नरसुंनो मतिगो जरनि लगिनगोन बागै जों दिनावनो रिमानिंखै मनो जे जों जे लाइथांनाय 1 तारिखआव जों नंनि बिसिंथिनो साख्लायनाय जे सिनि जे पुष्प कन्ट्रोल प्लेस ताबु जे सिनि तिप्रा हास्ते जे बानिं सुं तमनि जों गाबनो थिकायसे मुभमेन्ट खतर खायनाय मानि अ मुभमेन्ट आबोथ' पोस्टपोन खालायजाका आबो तांबाय खालायजाका सिनि अनरेबल प्रेसिडेन्ट सिनि YTF नि बरं गांसा सुराव थांबाय थायखानाय आबो जरना बरं बिजाब पहले जतन हामबाय सिनि जतन मीडिया ताखुरनो जों दिनै हायनो हायतेसा प्रेस मिट खायनो नांखा तामनि हिनबा नर जतन साइमन थांनाय जों सानै सिगां जों प्रेस मिट नि बिसिंथै जों जानो गयरे माने तै दिनै सिनि प्रेस मिट फाइमान जाफायका सिनि खय हांकरनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सिनि बरंगना प्रस्मित देवर्मा वेस्ट डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेन्ट सिनि बरंगना जितेन देवर्मा तै सिनि सिपाइजाला डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बरंगनां बाबलु तै सिनि मान्दाइनि ब्लक प्रेसिडेन्ट सिनि बरंगनां लेमन जों माइकेल सोंथिनाव प्रेस मिट फाइमान जाफायजा तामनि हिनबा जों बसकांनि 5 तारिखआव जे पुष्पबान्ता फाइलेसना तुयै प्रोटेस्ट खायनानै थाङै दंमानि आबो ताबो पोस्टपोन माखायके जों तामनि बागै हिमाले जों अ प्रोटेस्टआव सिनि बुबाग्रा समय बाक्सा लगिरे फायनाय हिनै जेहेतु खना 4 तारिख खना TWF नि हितैबो कायसा सिडेन डेमोन्स्ट्रेशन दङ आरो आं पाइनाय सिनि जत तिप्रासाना आबो TWF नि सिनि मानसुगियाव जतनो फाइनाय बेयारबो कबनो रहरो दिनो प्रेस मिट बिसिंथि तै फाइनाय सालो जेफोर बुबाग्रा हास्तेव फाइसो पाइनाय आफुरनो सोंसिनि कतरनि सेतेबो कतर मुभमेन्ट प्रोटेस्ट खायनानै थाङै दङ YTF नि बिसिंथि तिप्रासानि बिसिंथि आफुर बाहायना आं सानै ना YTF ना तिप्रा मथा ना TWF नि यावै जतनो संकुनो फ्लेग तिगला ना YTF नि फ्लेग तिगला ना तिप्रा मथा नि फ्लेग तिगला ना TISF नि फ्लेग तिगला ना TWF फ्लेग तिगला तिप्रासा एसे तिप्रासांगै सिंगामनो कतरनि सेते कतर जबा खायनानै थाङै दङ बसकांगो प्रेस मिट नि माध्यमै जों साख्लाय जाफिनाय न जतनो साइमानो सिनि 2022 आफुरु सिनि अनरेबल प्रेसिडेन्ट अफ इंडिया सिनि द्रौपदी मुर्मु स्टेट म्यूजियम खायनानै बागै आरो अलरेडी इनग्रेट खायख्लांजा जे तिनि तामनि बागै गभर्नमेन्ट आबनो जे बार बार जे सिनि तिप्रासानि बखाव सेन्टिमेन्ट फनाङै दं जे आजागाव 5 स्टार होटेल खायजनाय हिनो आबनो तिनि जत तिप्रासानि बखाम मगलाय जाखायसि तिनि आमहाय कायसा कतर पुष्पबान्ता पैलेसनो सिनि लाइबुमा बाय गोरोंजा सिनि महाराजा वीरेन्द्र किशोर मानिक बहादुर जे इस्लामिक कलामनि आ थाइनो तिनि सकमरनै मानि यागोला तिनि जत तिप्रासानि बखाव मगलाय जाखायसि अबनिति गोबां कन्ट्रोभार्सि बुंलायखे हायसि आबनो जों सानो नायो जों अ तिप्रासा हजायरो जों मेन फोकस मा खायनाय सिनि हुकुमु जे सकमर जाक दंमानि तामनि बागै सकमर जागै दंखा तिनि आबनो जवाब होनानै बागै स्टेट गभर्नमेन्ट चीफ मिनिस्टर तै कंसर्न मिनिस्टर सुशांत चौधरी नि थानि जों आबो प्रोटेस्ट खायै बसकांगो सिन तिप्रासानि फान मा फुंनाय हायसि कारण जों नुगै फायके बार साथैख्लायो जे थांनाय 25 बोसोर CPM नि आमालाव बाहायनो सिनि लाइबुमा सिनि हुकुम बेबां सकमर खिबजामानि आम हायकेनो जों थानजा क्रिनि बाय कखे आबो मैनो नांहांके जों बसकांगो जे कतर मुभमेन्ट खायतिनिवो जों अरकुनो पार्टी कालार टिसिं प्रोग्राम खायगला जतो एसे तिप्रासा नंबो साक तिप्रासा गसेके जतनो बसकांगो फायै बुबाग्रा बा तांबा बुबाग्रा बचिनि हानि बुबाग्रा बसुरु तिप्रा मथानि बागै सिम बुबाग्रा याहायसि बुबाग्रा तंगै बुकममा आरो दाउट संमनो तिप्रा मथार माइलेज नान बाय खायनो हनवा चमनो बुबाग्रा ब तिप्रा मथानि सिम बुबाग्रा या ब जतो अ तिप्रा बासी ताम वानसा ताम तिप्रासा ताम थुरसा जतो नि बुबाग्रा हायसि
amhaini bukha wansugui sung sini buskangni protest success khainai ni bagai no nang joton pabung rohjao tai sung press meet ni bisingtino sung সময় নাওই জরা নাওই তাই sung press meet saklai rajangnai je sini o protest bufru ngai gang taisa last aboni ani kacharmung khana sini TWF rok je sitting demonstration abo TWF rok khanpano ang koinai jara jara tipra sa bakha kaham rongno nor bukhana joton oja participate khaipinani bagui hambai Asani Kokthum Pandawo Manjakha YTF ni President Suresh Debarma YTF Kendra Committee ni Member Ashmit Debarmati YTF Sipahi Jola ni President Babul Debarma Akosong Pure Report Kokkhorang